होनलाय आ इ दिर्गै होनलाय हाय लोगोफोर वेलकम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय नै आं बिबार खाथियाव थानानै बे बिबारखौ बिराद मोजां मोनो आङो गाहायावनो बेबायदि जा मोजां बारनायखाय ओमफ्राय दा लोगोफोर नै आङो दिनै थांनो मोनासै डिउटियावहाय सान्दुङाबो माने फिसालाया फुंनिफ्रायनो खेरें मेरें जाबाय थाबाय ओंखामबो सङाखैमोन थाबनो माने ओंखाम रुनाय जाहोयो नालाय बेनो ओमफ्राय दाख्लिनि ओंखाम रुनाय लाबोनायाहाय माने माबा आथा एसे जों जाग्रा बायदिखासो आरोना ओमफ्रायहाय बेखायनो दा दहाय फुङावहाय गोदान लायहोबाय दा बे गोदान लायनायानो लाबोथ'वाखैमोन नालाय बे समावनो बे जा ओंखाम उखैबाय होनबाय थाबाय ओमफ्राय दाना बेखौनो थगाय थसि खालामबाय थायो नै टाइमानो ओरैबायदि थांबाय बेखौ संगौमानि मोनगौमानि आरो मोनखांनानै आरो जाहोबावबाय गैला जाखाबाय आरोना टाइमानो 9ता जाहैखाबाय ओमफ्राय बेनि उनाव दुगैयाखैबो मायाखैबो सिबो सुनांगौ दङ दाना गैया थांनायानो जायासै दा बेखायनो न'आव थानानै नोंथांमोनजों आङो जा शेयार खालामलांनो हायो दिनै खालामलांसैलाय होननानै सानलायबाय थेवबो भिडिअखौ जागायजेननोसै स्टार्ट खालामनोसै दाबोनो आङो ब्रेकफास्टबो खालामाखै टाइमबो जाबाय नै 11ता बारबाय 12ता जानोसै ओमफ्राय दाबोनो जेबो जायाखै जानानै लानोसै आरोना मा जागोन आङो र' नोंथांमोनजों शेयार खालामनि नै लोगोफोर बेयावथ' गायखांजोब्बाय मा गायनांगौ गायजोबखाबाय ओमफ्रायहाय नै बेखौहाय खुन्थिया गायै बेबायदि नेट होनानै दोनजोब्बाय आरोना ओरैनोथ' जोंहा होनाङामोन होनाया ओमफ्रायहाय बे मालायनि बिदिनो दाउ बोरमा हाबफैनानैहाय गाज्रि खालामोना ओमफ्राय सैमा अमा बोरमा बिदि हाबलाबायनानै बिदिनो एग्लुंलाबायोना बेखायनो मा खालामनांबाय बेबायदि नेट होनांबाय आरो बेबायदि नै गासिबो ओरै फुरा सारिय'फाले बेसेबांबा गुवार होनाङो मालायनि दाउ हाबफैनायनि थाखायनो ओमफ्राय बेखायनो आरोना उपाय गैया माथो खालामनो गामियाव थानाय जाहैबाय जोंहाथ' बेनि थाखायनो लाया माने बिदि समावहाय माबा बिराद मा होनो आबाद मावनाय समफ्रावहाय बिराद गाज्रि जायोना दाउ एरलु एरलानो बिराद खस्थ' खालामनानै गायनोसै ओमफ्रायहाय जेबो जाला बे दाउ माबा माबि एरबाथाय ओमफ्रायहाय बिदियावनो लानाय जाया आरोना ओमफ्राय खिन्थु दाबोनो मालायनिया फैनानैहाय एरग्लुंला फैयो माला फैयो बेनि थाखायनो नेट होलायनांनाय जायो ओमफ्राय माथो होनबावनो ओमफ्राय नै नोंथांमोननो आं मा देखायनो नागिरदोंमोन मोनसे जिनिस आङो नैबावहाय माबा जिनिस गारफैदों आङो बिराद रागा जोंनानै नै मैया देखायनोसै बावबाय आङो मैयानो गारफैदोंमोन नै बेयावहाय फिसा जाजोब्बाय नै बिसोरनोमोन नै नुदोंना बेयावहाय नै जलफि लोगोफोर आं दाख्लि जलफि बानायदोंमोन ना माबा बानायनो होननानै आसार बानायनो होननानै जलफि फोरानलायदोंमोन आङो ओमफ्रायहाय मा जाखो आङो जेदिनखालि बानायदों ओमफ्रायहाय जेदिनखालि फोरानजेनदों ओमफ्राय बिनि साननैसो आङो फोराननो सानदोंमोन आरोना साननैसो फोरानखांनानै आङो मस्ला मस्लि फुननानैहाय सोगोन बथलावहाय सानलायदोंमोन आङो बिराद मोजां सिमां दंमोन आरोना बे आसारखौ लानानैहाय आसार बानायनानै जागोन एकदम बयबो बिनानाव बयबो एक्साइटेड आरोना न'नि बानायनाय जागोन होननानैहाय गैया दा मारै जाखो साननै जेब्ला माबाखाङो मा होनो फोरानखाङो बेनि उनावहाय आङो मस्ला मस्लिबो देजोबखाबाय मा खालामनांगौ देजोबखाबाय दाना हरावहाय खालामनो नागिरदोंमोन नालाय आंहाथ' सानाव टाइम मोना जायो बे डिउटियाव थांनाय टाइमावहाय ओमफ्राय मोनायाव खालामनो नागिरदोंमोन नालाय दाना मोनायावहायबो फिसालानि बे उफुद्रुगावनो आङो खालामनो हायासैलाय आरोना सानबायखि आङो अखानायै बानायनोसै ओमफ्राय अखानायैबोथ' डिउटियाव थांलायबाय ओमफ्रायहाय अखानायै मा जाखो बानायनो साननायाहाय डिउटिनिफ्राय फैनानै आं बानायफैगोन सानदोंमोन आरोना दा गैया बिदिबो जायासै दानाहाय मा जाखो बे दिनखालि माने आइयाबो फोराननो बावगारबाय आंबो थांबाय आंहाबो हाखु दाखुजोंनो गोसोआव गैला ओमफ्रायहाय मा जाखो ओइदिनखालि फोराननो बावगारनानै दाना अखानायैसो नायबाय आङो माने मुसिबाय आरोना ओरैबायदि रागा जोंबाय आङो माने ज्राव गारफैजोब्बाय आं रागायानो बिदि जाबाथाय एकदम जा सिमां लानानै खालामदोंमोन आङो बेबायदि जाबाथाय जि रागा जोंखा आरोना ओमफ्राय गैला आरोना ज्राव गारफैजोब्बाय आं मा खालामबावनो र' जाग्रोनानै लानि आङो दा नै ओंखाम संबाय बेयावहाय ओंख्रियाबो मोनखानाय नै सबायजों दाउजों बेयाव फिसालानि ओंखाम दं ओमफ्राय बेयावहाय दहाय फुङाव बिदा जालांनाय ओंखाम बाबु गिदिरा जालांनाय ओंखाम बेयावहाय
फिसालानो नै ओंख्रि संदोंमोन आलु जहल गैया जायाखै बियो ओरैनो ओंखाम गोजासो जाबाय थाइबें नङाबा मोदोमफुल नङाबा गाजर जायखिजाया ब्रेकफास्ट खालामनायनि सिगां बेखौ जायो आरोना मैगंखौ आङो मोनानिफ्राय 16 आवार्स गेप थानानैसो जायो हाब एबि लिरनो गाखोनानै बेयाव र' मा खालामनो नोङो ए बि होननो र' आं लेखा लायनो र' दे बे लिरदो दे लिरसै बि ए होनदोलाय दे बि सि डि इ होनदो एफ जि एफनिफ्राय जि थांदो न एफ ल' एफ न नांला दे अ होनलाय आ इ दिर्गै होनलाय हरसौ दिर्गौ होसोरि होनलाय रि होनलाय ए ऐ औ होनदो अ सराया न' दाना थौ बेयाव गेलेनोसै थ' बायह्रायाव थ' गेलेनोसै थ' नै जेबो बानायनो बाबाय दाउदै अमलेट जानोसै ओमफ्राय ओंख्रि जानोसै नै आलु जहलखौनो ओरैनो नै थावा फुदुंगासिनो बेयाव नै लोगोफोर नायदो हारसिङैनो मबाइल लानानै माबागासिनो हेल' होननानै रायलायगासिनो हारसिङै आयौ भिडिअ खालामबावबायसो माला इउटुब सोरजों रायलायदों हा इस मा दे हेल' होनदो औ बेयाव दा थां सोर रायलायदों नोंलाय हाबाब फन रायलायनाया मैगं बारियावसो हो मैगं बारियावसो नुबाय नै हामा बिदि हाग्रायाव हाबनो आयै फन रायलायनाया हनै हाग्रा बारिजों फैलायो इस बाबा नङाथ' बाबा बाबाखौनो होनफेरनो मोनाखै नों आरो बाबालायबाव मालाय बाबा होननायखौ गाहाबो होनफालाबायो औ थौदो थांसै थ' उनाव मैगं जोंहा ओंख्रि संहैनोसै फान्थावआ फांसेल'खाना ओमफ्राय दस्रायाव गैला फिथाइया औ बाबा जाखायाना हनै आयै मोनसे हनै आबैजों थादो आबैजों फिसासो बेखौनो एवजानानै जानोसै बेसन होनानैहाय नै थाइथामल' आयै न' लादो खामानि माव न' लाबाव
लादो दे आंना मावफाग्रा लोगोआ नैयावबो दं जों सानैल'खा ना होमबा बेनो जासिगोन नै लोगोफोर आंना संनाय समाव साखिनायनायनिबो नियम दङ संदों आरो जादोंसो ओमफ्राय संख्रि नांगोन ना नाङाखै होननानै नायदोंमोन आङो थिगानो दं बानलु थबसा थानो आया बुफैलाबायबाय नै सबाय दाउ ओमफ्राय नै बानलु लाबाय फान्थाव मा जाखो नोंहा नों जाया बेखौ आलौवो बानलु गोरान होनायसो थांना गेलेथां खदै मनलायदों बे दाफै आया बानलुसो बियो दिस्टार्बथार बे मानसिया आं जाग्रोसै दे बेखौ जानो जाग्रोसै आहा हामा हामा सायो होनदों हामा दे ओंखाम जाहो ओंखाम जहरहोनो गावनि ओंखामा लाबो लोगोफोर नै मुब्रु मुथु नुदोंना एसे फिसाज्लाखौ फुखांबाय नै एसे आङो सिखारफिनलायबायसो दसे आंबो 5 मिनिटसो उन्दुदों ओमफ्राय बेयावनो मुब्रु मुथु जालायलायबाय ओमफ्राय नै आङो बे मुब्रु मुथुखौ खारहोनो मोनसे जिनिस जाखोमा लानोसै फिसाज्लाखौ नै न'नि आनारस दासो ओइ मोनबायना बियो ए नै दाख्लिबो फिथाइया थारमाने बिदिनो मोननानै जानोनो रोङाखै सेवनानैसो थादों ओंखायनो दिनै जाथारसै आङो संख्रि बानलु आरामसे फुननानैहाय स्रां मोनलायनायनि गगाबो एसे मोनखादो आंहा गायफिनसै ना थान्दाजों गायबानो जागोन ना ए अखा नांगौ ए नैबावनो दोनथ'नोसै होमबालाय आङो औ नैबे हायाव दोनथ'नोसै आं गायफिननांगौ बेखौनो जि आराम लगायना होबाय आइया ना दुन्दिया बानलु एकदम लोगोफोर नै मुब्रुं जालायनाय ओरैनो मेगना मानगासिनोखा आंना नै बोरैबा बुथे बुथे मोनलाजोब्बाय आङो बुथे बुथे नुखादोंना लोगोफोर उन्दुनो ओंखारनायजों ओमफ्राय मेगन माननायजों बोरैबा बुथे बुथे जालाजोब्बाय आं मिथिला जायखिजाया लोगोफोर ओमफ्राय आं जानोसै स्रां मोननायनि एसे नै दिनै सानसे लोगोफोर बिदिनो आंना थांबाय आरोना दिना ओमफ्राय मा होनो बिदिनो थांबाय दिना फिसाज्लाजोंनो बिदिनो थांखायो न'आव थाबाथाय बिदिनोखासै होमबाबो दसे समबाबो नोंथांमोनजों नुजानो लुगैनानै फैनाय जायो आङो नोंथांमोननि बेसेबा मोजां कमेन्ट्स नोंथांमोननि नायनाय बेखौनो ओरैबायदि गोसोआ गोजोननाय मोनो माने फुरा आरोबाव माने बानायबाय थानो गोसो जायो आरोना ओमफ्राय जायफोर नायो बिथांमोननिसिमबो थेंक इउ स' माच ओमफ्रायहाय
आरोबाव बिनि अनगायै नायनायजों लोगोसे जायफोर कमेन्ट्स हरो थेंक इउ स' माच थेंक इउ बुंनानै फोजोबनो हाया आरोना थ' बिराद मोजां मोनो गोजोननाय मोनो ओमफ्रायहाय दा बेनि थाखायनो माने नोंथांमोनजों नुजाथिफैबाय थानाय जायो आरोना सम लानानैबाबो दसे समखौनो नोंथांमोनजों जेखौबो माने सुखुआनो जा दुखुआनो जा शेयार खालामनो गोसो जायो नङा होमबा दाथ' ओरैबायदि मोजां प्लेटफर्म जाहैबाय बियो इउटुबा माने ससियेल मिडियाया माने मोजां बाहायनो रोंबा मोजां ओमफ्रायहाय ओरैबायदि मोजां जाहैबाय जेन'बा जे जोङो गावनि गोसोनि साननाय हनाय माने बिराद फोरमायजोबनो हायो नङा होमबा लोगोफोर ओमफ्रायहाय बेबायदिनो मालाबा बेबायदि फोरमायनो लुगैनानैबो माने फोरमायनो मोननानैबो जोंनि माखासे साननायफोराहाय सिङाव थायाबालानो स्रां जागारोबो आरोना फोरमायनो हानानैहाय मेगना बुथे मोनजोबदों मालाबा जोङो बजाय थायोना एकदम टेनसनजोंहाय ओमफ्राय जेन'बा बिमा बिफा पेरेन्टसफोरजोंबो बबेबा खोथाफोरखौ जों रायलायजोबनो हाया मानो हाया जायोना न'नि मानसिफोरजोंबो थ' नोंथांमोनखौनो लोगोफोर बायदि साननानै हिसाबैहाय माने रायलायनो हानाय जायो सोंनो हानाय जायो मिन्थियैफोरखौबो मिन्थिनो हानाय जायो नङा होमबा बेनि थाखायनो नोंथांमोनजों शेयार खालामनाय जायो दा बेबायदिनो मिन्थियैफोरखौबो मिन्थिनाय जायो सोंनायफोरखौबो नोंथांमोनाबो बिराद मोजां रेसपन्स हरो ना खिन्थाहरो ओरैबायदि होननानै थ' गोसोआनो गोजोननाय मोनजोबो आरोना बेनि थाखाय ओमफ्राय लोगोफोर हाथाय खैगुलायबाय दे आंना आङो होमबा नोंथांमोनजों मोनसे खोथा सोंनो सानदोंमोन आङो मैयादि मन्दिराव थांनानै फैदों नालाय दा बेवहाय माने बिबारफोर हरोना मन्दिरनिफ्राय जेनेबा ओमफ्राय बेखौ नोंथांमोना मा खालामो आं बेखौ सोंनो सानदोंमोन नोंथांमोनावहाय बबेयावबा सिङाव सोनानै दोनो ना जमा खालामनानै दोनो ना माबा मोनसे खालामो बे मन्दिरनिफ्राय मोनबोनाय बिबारफोरखौहाय बेखौ नोंथांमोनजों सोंनो गोसो जादोंमोन आं कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय दे लोगोफोर मा खालामो थ' होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै दे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं